600निबो बांसिन बिफां लाइफां दङ। बेयावनो माखासे मुलि, माखासेया बिदिनो बेसेन गोनां दंफां, ओमफ्राय बिदिनो 500नि बांसिन दाउमा दाउसा दङ, आरो बिदिनो 60नि बांसिन जिब जुनार, गाइखेर जाग्रा आथिं थोंब्रै जुनार बा फिसा फिसा जुनारबो दङ, बिदि दङ। बेफोर गासिबो बेसेन गोनां गोजा। दा दंफां लाइफाङा मानि गोनांसिन मिथिगौ ना? दंफाङा जोंनो मा मा होयो मिथिगौ? अक्सिजेन गेस होयो। औ, कार्बन डाइ अक्साइड गाज्रि गेसखौ लानानै बे अक्सिजेन गेस होयो। बेनि अनगायैबो मा होयो? हा सिंनिफ्राय दै होयो। जोङो दैखौ बोखांना लाबोनो केपासिटि थायो बे दंफांनाव। बेनि अनगायैबो मा जायो? अखा हाहोयो। बेनि अनगायैबो मा खालामो? जों दंफांनिफ्राय काट मोनो, दंफां मोनो, जेनेबा बिनिफ्राय दानायफोरनिफ्राय जोङो ओंखाम संनाय बन मोनो। मोनना मोना? दा बे दंफाङा जायगा थासेयावनो थाग्रा, बे आथिं गैया दङ, गुबुन दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेयाव थांनो हाया, हायो हाया? बा बियो दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव बोरै रज'यो नोंसोर मिथिगौ? बोरैजों बिफां जायो मिथिगौ? मिथिया? माबोरै गायनांगौ ने? बेगरा माबोरै थांगोन दे? आथिं गैया बेगराथ'। हा, खायसेया बारजों थाङो, खायसेया मा बिनि फिथाइखौ दाउमा दाउसाया जायो, बा जिब जुनारा जानानै गुबुन दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव खिबाथाय बिनिफ्रायनो बिफां रज'यो। दा होमबाथाय मा जोंनो दाउमा दाउसाखौ नांगौ ना नाङा? आरो माखासे फिथाइ दङ दाउमा दाउसा जिब जुनारा बिसोर जानानै खिबासो बिनिफ्राय बिफां रज'यो। माने मोनसे फिथाइयाव मोनसे लेयार थायो, मा होनदोंलै लेयारखौ दहाय? खोन्दो। खोन्दो। फिथाइयाव मोनसे खोन्दो थायो प्लास्टिक बायदि, बेखौ दाउआ जाबासो बा जुनारा जाबासो बे खोन्दोआ आवलिनानै जेनेबा हायाव गोलैगोन, होनबासो बिनिफ्राय बिफां रज'यो। नोंसोर गाम्बारि दंफां नुदों? गाम्बारि दंफांनि फिथाइया जेब्ला हायाव सिरिगोन ओरैनो थाबाथाय बिनिफ्राय बिफां रज'नाय नुवा नोंसोर मालाबाबो नुगोन? जेब्लानाखि मोसौ जागोन, बोरमा जागोन, बेनिफ्राय सावफ्लेनाय जिखिनि बेगर बेनिफ्राय नोंसोरो जेरावखि गारना हो बा हायाव था, बेनिफ्राय बिफां जागोन। होमबाथाय जोंनो दाउमा दाउसा जिब जुनारखौ नांगौ ना नाङा? बिनि अनगायैबो मा दाउमा दाउसाया माखासे एम्फौ एनला जायो। एम्फौ एनला जायोबा मा जायो? जोंनि खेथिया रैखा मोनो ना मोना? मोजां जायोना जाया? बेनि अनगायैबो मा माखासे दाउ दङ जिखिनि जोंनि दंफां बा बिफां लाइफांनि जिखिनि बिबार, बिबारखौथ' मिथियो नोंसोर, हायना नांनायखौ मिथिगौ? हायना नांनाय बिबाराव जो जोला थायो। जेब्लानाखि दाउमा दाउसा बा सिखिरि बेरेया जोलानिफ्राय जोआव जेब्लानाखि बिदै सोबा, बिदै सोबाबा मा जाया? बिनिफ्राय फिथाइ जाया। जुदि बिबारावबो जोला जो थायो, जोंनि मासे सिखिरि बा मासे दाउ फिसा फिसा दाउ दङ जेनेबा बिदै सोबग्रा, जोलानिफ्राय जोआव सोबबासो बिनियाव हायना नांनानै बिनिफ्राय फिथाइ सोमजियो। होमबाथाय जोंनो बेरे सिखिरिखौ नांगौ ना नाङा? नांगौ। नोंसोरखौथ' आंबो नुयो मालाबा मालाबा नोंसोर लवा लाना थाबायो, थाबाया थाबाया? सोरबा सोरबा नुयो आङो ओरैजाय मालाबा आं फैयोना लवा लानानै दाउ गावो नोंसोरो। दाउखौ जोंनो मा नांगौ मिथिबाय ना? दाउ गैयाबा बे दंफांनिफ्राय फिथाइनिफ्राय दंफां रज'नाय नङा। दंफां रज'वाबा जोङो मा मोननाय नङा? अक्सिजेन खमायलांगोन, दै मोननाय नङा, जोङो अखा हानाय नङा, बोथोरा गरम जागोन। जागोन ना जाया? जायो। थिग बिदिनो जिब जुनाराबो माखासे हाग्रायाव बिदिनो फिथाइ दङ, दंफांनि फिथाइ दङ, मैदेरा जाबासो मैया जाबासो बिनिफ्राय बिफांनिफ्राय मा रज'यो? फिथाइनिफ्राय बिफां रज'यो। नोङो जिब जुनारखौ फोजोबस्राङोबा, मैदेरखौ नोङो फोजोबस्राङोबा, मैखौ जों फोजोबस्राङोबा बिनिफ्राय मालाबाबो बे दंफांनिफ्राय मालाबाबो बिफां रज'नाय नङा। बिफां रज'वाबा बे मा जागोन? बोसोर बोसोरनि उनाव बे दंफाङा जोबस्रांलांगोन। दंफाङा जोबस्रांबा मा जागोन? मा जागोन? हा मानो अक्सिजेन जों मोननाय नङा ना, दैजों मोननाय नङा। बेखायनो जोंनो बुहुमाव थानाय जेसेबां दाउमा दाउसा जिब जुनार बिसोरखौ गासिखौबो जों नांगौ। दिनै मा जानो हमदों? दंफां लाइफां जोबस्रांनायनि थाखाय बोथोरा गाज्रिनि सायाव गाज्रि जानो हमदों। दिनै माखासे जायगाफोराव अक्सिजेनखौ बायनांगौ जायो। दैखौ जोङो जेरै बथलाव बायो, अक्सिजेनखौबो बे बारखौबो जों हां लानो थेमा बायनांगौ जायो। मानि थाखाय जादों? दिनै दंफां लाइफां जोबस्रांनायनि थाखाय। बेखायनो जोंनो मा नांगौ? दंफां लाइफांखौ नांगौ। दा बे दंफां लाइफाङा जोंनाव नैबे जोंनि मानासाव थानायावनो बेसेबा गुवार बे हाग्रायावनो जोंनाव दंफां लाइफां दंखाजोबो। दा जुदि बेखौ जोङो फोजोबस्राङोबा जोङो सानसे भुगिनांगोन। जोङो अक्सिजेन मोननाय नङा, अखा हानाय नङा, अखा हायाबा जोङो खेथि मावनो हानाय नङा। हागोन खेथि मावनो हायाबा जोंथ' आदार मोनजानाय नङा। जोङो सानब्रै सानबा ओंखाम मोनजायालासिनो थांना थानो हायो, खिन्थु जोङो अक्सिजेन मोनाबा जोङो सानसे सानसे नङा जों 5 मिनिटखौनो थांना थानो हाया। सोरबा नोंसोरो ओरै गन्थं बन्द' खालामनानै थानाय जेबो 5 मिनिटसो हागोन नामा? थैना थैया जोङो बार मोनाबा? थैगोन। बेखायनो जोंनो दंफां लाइफां जिब जुनार गासैखौबो नांगौ। बेखायनो जोङो नैबे मानासखौ अननो रोंनांगोन, मानासखौ संरैखाथि होनांगोन जों बयबो। बे मानासा नैबे हाग्राया सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' सोरबा सरकारनिल' नङा, बे गासै रायजो राजानिनो। जों बिनिफ्राय जोङो फ्रेस अक्सिजेन मोनगासिनो दङ, बा बिनिफ्राय जों अखा मोनगासिनो दङ, बिनिफ्राय खेथि मावगासिनो दङ। बेखायनो जोङो हाग्राखौ अननो रोंनांगोन, हाग्राखौ बासायनांगोन। बेनि अनगायैबो नोंसोर प्लास्टिक बाहायोना? प्लास्टिक बाहायो। प्लास्टिकआ जोंनि थाखाय जोबोद गाज्रि। जोङो प्लास्टिकखौ जों जेराव मेराव गारना गारा आरो गारबाथाय मा जायो, बियो बोसोर बोसोर नांगौ बियो सेवनो, आरो बेयो हाखौ गाज्रि खालामो। बेनिफ्राय बे प्लास्टिकआ मा जायो, हायाव फिसा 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 गोसारनानै दैयाव मिक्स जायो। जेब्ला नाखि दैयाव मिक्स जागोन, बे दैखौ जों बेखौ नुवा, प्लास्टिकखौ दैयाव मिक्स जाबाथाय फिसा फिसा आरो मेगनजों नुवा, गलाय गथाय जानानै थाफायो आरोखि। जोङो दै बेखौ जेब्लानाखि दै लोंगोन, जोङो जोंनि देहायाव हाबलांफायो प्लास्टिकआ। देहायाव हाबलांबा मा जागोन, जोङो बेमार जागोन।